Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा जुगेश दैमारी दिनै आं निउसनि भिडिअ बनायनो नागिरदों निउस आपडेट मोनसे निउस मोनदों PUBG प्लेयारफोरनि थाखाय दिनै बेड निउस आरोना दिनैनिफ्राय इन्डियाहा PUBGखौ बेन खालामगोन होनना खोनादों माने धर PUBGआ अफिसियेलि माबा होबाय निउस माने पोस्ट होदो दिनैनिफ्राय इन्डियाहा सार्भारखौ पार्मानेन्टलि टेक डाउन खालामसिगोन होननानै दिनैनि भिडिअ बेनो जे PUBGआ इन्डियानिफ्राय बेन जासिगोन आरो लोगोसे PUBG प्लेयारफोरनि थाखाय बेड निउस आं माने दि निउस भिडिअ बनायफेराखै दिनै फार्स्ट भिडिअ बनायदों नोंथांमोना मादि नाङो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना PUBG प्लेयारफोरनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा दिनै ओमफ्राय बिमा बिफाफ्रा जोबोद खुसि आरोना दिनै माने गोदोनिफ्राय माने PUBG बेन जानायनिफ्रायनो खुसिमोन ओमफ्राय दिनै माने खोनाबा दिनैनिफ्राय गेलेनो मोनला होनना खोनाबा आरो खुसि जाबावसिगोन जों गामियाव गोबां दं इदि बिमा बिफा PUBG बेन जानायनि गोबां मानसियानो खुसि खालामदों माने आंबो गेलेयोमोन दिनैनिफ्राय बेन जासिगोन हामाबो नांदो आरो मा खालामनो आरो सरकारनि माबायालाय सरकारनि अनुमति मथे माने धर इसोरनि बुंनाय मथे सोलिनांगोन इसोरनि खालामनाय मथे जोंनि सेफटिनि थाखायनो खालामदों इनि थाखाय मा बुंनो आरोना PUBGआ दिनैनिफ्राय पार्मानेन्टलि बेन जासिगोन इन्डियावहा सार्भारखौ डाउन खालामसिगोन होनना बुंदों पस्ट खालामदों PUBG माने PUBG कर्परेसना फेसबुकआवहा होबाय आरोना दिनै ओमफ्राय इन्डियानिफ्राय पार्मानेन्टलि बेन इन्डियाव माने टेनसनखौ बोखारगोन होनना खोनादों इन्डियाव होनो थाखाय बेलेग आपडेट होगोन होनना बुंदों बिनोसै आरोना माखालि फायो माखालि मागोन दिनैनिफ्राय PUBGआ गेलेजाला दिनैनि हुदा बिखोनानो आं माने दिनै मा बुंनो आरोना PUBG बेन जाबाय आंबो दिनै फार्स्ट टाइम माने निउस भिडिअ बिदि बनायदों आरोना आं बनायफेराखै मादि जादों कमेन्ट हरबानो जाबाय आरो भिडिअहा माने चेनेलाव गोदानब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअसनि नटिफिकेसन नोंथांमोना मोनो दिनैनि भिडिअ एखनोसै खुलुमबाय गोजोन्थों।